खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोबगोन होनना। दिनै 20 एप्रिल 2026 एबा 6 बैसाग दान 1432 मायथाइनि समबार बाराय। गिबि राशि महरै मेष राशि। दिनै नोंथांमोननि खाफाला जोंखांगोन। खायसे खामानिफोरखौ समनि सिगां नागारनायानो बयनिख्रुइ साबसिन। गोदान मुलाम्फा मोनगोन। हाखु दाखुनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। लाइमोनफोरनि सोमोन्दोआ गालाय गुजाय सोमजिखांनो हागौ। सावस्रि आरो धोन फारसे गाहामैनो बारलांगोन। थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोनफिननो हागोन। गालाय गुजाय साननाय हनायखौ नागारलायनाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 3, 4 आरो 2। वृषभ राशि। दिनै गोसोआव फोथायनायजों बारलांगोन। पजिटिभ सानथौजों थि लामा दावगालांनो हागोन। बिमा बिफाजों खोथा सावरायलायनो गोसो जागोन। गोदोनाय फैसाफोरा सोराङाव फैगोन। अहंकार गोसोनिफ्राय उदां जानाया मोजां। मोजां मोननायजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव थि सानथौ सोरजिजानाया गोनांथि। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। जिउनि लोगोजों सोमोन्दोआ गोरा जागोन। गोसोनि हास्थायनाय आबुं महर मोनखांगोन। समाजाव मान बारायगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोसोम आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 3। मिथुन राशि। धोन फारसे बृद्धि बारायगोन। सोमोन्दोआ मोजां गाज्रि मोन्नैनिबो गेजेराव बारलांगोन। बांद्राय खरसा खालामनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। बेफार फालांगियाव बेले-बेजे सोमजिखांनो हागौ। गथ' गथायनि जौगानाया गोसोखौ गोजोननाय मोनहोगोन। जिउनि लोगोनि गेजेराव जानाय बेले-बेजेया जोबस्रांगोन। सोमोन्दोआ गोदै महर मोनखांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 3। कर्कट राशि। दिनै साना खुसिजों साग्लोबसारगोन। गथ' गथायनि गोरोन्थिफोरा सुस्रांजागोन। नखराव रंजा खुसियै सान बारलांगोन। बहाबा रंजानाय फोरबोआ खुंफुंजागोन। नखरनि गोजान जानायफोरा आंगोफोरखौ गोसोखांगोन। अफिसफोराव गोमोथाव अनथोब मोननो हागौ। जायखिजाया खामानि फारसे बाख्नायजानाय मोननो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गोमो आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 6। सिंह राशि। दिनै सोलायनाय मोननो हागोन। जब आरो बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननिफ्राय रां दाहार लानायनिफ्राय जानगार जानाया मोजां। सुथुरफोरनि बाथ्राखौ लानानै गोरोन्थि बुजिलायनाया मोजां नङा। नखराव बेले-बेजे सोमजिखांनो हागौ। गोसोखौ सान्थि लाखिनो नाजानाया मोजां। मोजां मोनलायनायाव खुसियै सम हगार हरनाया मोजां। सावस्रिया गोग्गो बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 9। कन्या राशि। सोमोन्दोआ जेंना जेंसिनि गेजेरजों सौसिलांनो हागोन। लाइफआव बेलेन्स थानो नाजानाया मोजां। मिथिंगानि सम्पदआ मुलाम्फा होगोन। गोदान सुथुरफोरा नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिनो हागौ। गुबुननि सायाव बांद्राय सोनारनाया नुकसान लाबोनो हागौ। गावबा गावनि सायाव फोथायनाय लाखिनाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों 11 आरो 4 आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 2। तुला राशि। दिनै साना रमान्सजों बारलांनो हागौ। सावस्रिनि जेंनाफोरा जोबस्रांगोन। दिनै नोंथांमोना सांग्राङै थानो सोलोंलांनाया गोनांथि। बेफार फालांगियाव सुथुरफोरा उनफारसेथिं नोजोर होनो हागौ। गोब्राबथि थिरांथानिफ्राय जानगार जानाया मोजां। मुवा बेसाद बायनाय समाव सांग्रां थानाया मोजां। दावबायनाय समाव मोजां खौरांफोरा नुजाथिनो हागौ। गोजाम गोरोन्थिफोरनिफ्राय रोंगौथि लानाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब आरो निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 7। वृश्चिक राशि। दिनै जब फारसे मोजां खौरां मोननो हागोन। खामानि फारसे प्रम'सन मोननो हागोन। लांलाय लाबोलाय फारसे सानै हयै नोजोर होनाया मोजां।
लोगोफोरजों जौगासारनाय मोननो हागोन। गुबुननि जाथायाव हाबसनना लानाया मोजां नङा। गथ' गथायफोरा गावबा गावनि सावस्रिखौ लानानै नोजोर लाखिनाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो 1 आरो 3। धनु राशि। मोजां थिरांथाफोरखौ लानाया गोनांथि। खायसेफोरा सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा नुजाथिनो हागौ। नोंथांमोननि नुथाया खामानि होगोन। गिदिरफोरा नोंथांनि नाजाथाबनायखौ बाख्नायनाय बावगोन। गाज्रि सानथौफोरखौ गोसोखांनाया मोजां नङा। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 9। मकर राशि। नोंथांमोननि थाखाय दिनै बरादा हेफाजाब होगोन। दिनैनि साना मोजां मोनलायनाय आरो गोरोबलायनायनि सान। खरसा फारसे कन्ट्रल लाखिनाया गोनांथि। थि रोखोमै बाजेटनि गोनांथि। सानै हयै थिरांथा लानाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गोमो आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 1। कुम्भ राशि। दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। बिजनेसाव सोलायनाय लाबोनायनिफ्राय गोजान जानाया मोजां। गावबा गावनि बिबानखौ मोजाङै सालायलांनाया गोनांथि। सावस्रि फारसे गोग्गोयैनो बारलांगोन। समाजाव मान बारायहोनो हागोन। लोगोफोरजों रंजा खुसियै सम हगारहरनो हागोन। लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रांथिया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब आरो अनजिमाया जादों 11। मीन राशि। दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। बिदा फंबायजों गोरोबलायना सम हगारहरनो हागोन। दावबायनाय समाव मोजां खौरांफोरखौ मोननो हागोन। सावस्रि फारसे सांग्रां थानाया गोनांथि। केरियार दानायाव सिगांसिन जागोन। समाजाव मान बारायगोन। गिदिरफोरा उन्दैफोरखौ बोसोन बावनाया गोनांथि। उन्दैफ्रा गिदिरफोरनि बोसोन फालिलांनाया गोनांथि। थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोनफिननो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 6। लोगोफोर, जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोब्बाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय।